मा जाबावनो बे सेंग्रा गोसोजों है मा जाबावनो बे फाग्ला गोसोजों लागाव पेरेपे फेम्फा दामनायजों पट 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 पे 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 ओइ नारातं बिया करायनि दिले बनगरन पट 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 है साला आंखौ मोनथियाखैना नों मालाया गोदै सिमां नुनायफोरखौ डिस्टार्ब ना र' नोंनिबो दिन फैगोन साला नोंखौबो उन्दुना थाब्ला सानसे हराव फैनानै गावफैगोन आंबो मोनथियाखैनो आंखौ ना है माथो जालायखो नुवाखै दाउफोरा बेसे डिस्टार्ब साला है फाग्ला खिनो ओंखारदों खिदों आरो मा बिनो मा जाखो जायगा गैया नामा बिसोरहा हा जाता खिलाबायनो पायखाना बानायना लानो हाया नामा बिसोर जानला माला खिलाबायनो खिनो मोनबानो जायो फाग्ला जागोनलै नोंजों दाउसोलै बिसोर दाउसो मानसि बायदि गियानि नङाना बिसोर फाग्ला बोथोराबो मासे गरम जादोंलै दिनै मासे गरम खिबो गावलायनाय बायदि बिफां लाइफांखौ दानफायजोबना होदों मानसिफ्रा गरम जाया मा जागोन बे बिफां लाइफांखौ दानफायना मोजांसो जादों नङाबा गिलुलुसो नुयो हरफोराव है सिखारनो हाया गिदिंनाय मोनलायो हा हराव बिफां लाइफांनि खोमसिजोंनो फाग्ला बिफां लाइफां गैयिनि थाखायनो आथिखालाव मैदेरफोरनि उदखारिफ्राबो बांबोगासिनो दं फाग्ला बुंलाबायलै नों बिफां लाइफां दानफायना मोजांसो जादों जोंनि न' खाथिनि बिफां थाब्लामोनथ' बे बिफाङा थाबाय थाब्लामोन दानफायाब्लामोन बे न' खाथिनि बिफांखौ आं हराव सिखारनो हायामोन मानोना बे बिफाङाव भुत ओंखारोमोन बे जाबाय मानसिनि खोमसि फोथायनाय जाम्बालै नोंबो दाबोनो खोमसि फोथायनाय नुब्लाखौ मोनथियोमोन नों बिनि थाखायनो हराव सिखारनो हायामोन आं हासुनो बथल लानानैसो हासुनो गोनां जायोमोन आं न' सिङावनो आरो पागल अफाय मारा मोजे मारा फाग्ला 5 minutes later. फैसाबो गैया मोनबो गैयाबाल माबाव थांगोन मा खालामगोन गार्लफ्रेन्डबो गैया मोनबो गैया मा जागोन बे जिउजों बदमासा ओइखानसो 1.5 थाखा लादोंमोन नावहाय आंनिफ्राय दाहाराव बिखौ दिनै बिखाथारनांगोन हौवाब्ला बुलायथारनांगोन बुलायनानैब्लाबो लाखाथारनांगोन दिनै ओरैनोबो बुलायनो लुबैखानादों आंहा बोथोराबो गरमखा हले मासे गरम बे बारफोराबो खम जाबायलै साला चिप्स पेकेट कुरकुरि पेकेट मेगि पेकेट बेफोरावनो सुनानै बारफोरखौ खम खालामजोब्बाय सालाफ्रा बिदि थाब्ला जानाय नङा थाबनो थांनानै बिद्रा बिसि लाना फैनांगोन नङाब्ला जाथार नङा A few moments later. तामाम गरम जादोंलै दिना थै ना दा बुंसै आरो हे आसोलफोर मा खालामना दं वा आसोलखौ दिनैसो नुथारदों माथो मा बस बिराद बिजि जाबाय नामा आजिखालि जायाखै र' ओइ साइकेला सोरनिमोनलै हरलाय बाजाराव थांना फैनां लांनोथ' हागोन र' खिन्थु माखासे कन्डिसन दं नहाय मा कन्डिसन गोख्रै थाबनो कन्डिसना साइकेलनि नै 1 नाम्बार कन्डिसन साइकेलखौ नों लांनोथेलां लाखि सलाय आरो 2 नाम्बार कन्डिसन साइकेलनि पेडेल गैया बुंखाबाय आरो 3 नाम्बार कन्डिसना जाबाय साइकेलनि सेना गबाय थायो दै आरो 4 नाम्बार कन्डिसना जाबाय साइकेला लिक जानाय लिक बानायनानै लाबो होमब्लानो जाबाय लांब्लानो जाबाय एसां डायलग दा हो साला बिगिदिब्ला गासै बेमारखौ लाजोबना दं माथो बे साइकेला है लांनायखौ लाङानो गाहाम अथ' आरो नोंनिसो गोसो लाङो लाङा आरो मोनसे खोथाबाव जों सानैनो हले मेथाइ लाबोखानांगोन बुंखाबाय खुगाखौल' सिनानै थाब्लानो जाबाय सिनानै गुदुं लारु बानायना लाबोगोन आं सानैनोबो मा भारा हौवाब्ला सोरनिबा मुवा मोनगोन मा नों पागल नोंनि नुफाबों साला ओइ आंनि नुफानि मुंखौ दाला आंनि नुफायालाय नोंखौ मा खालामनाय हा
नोंनि बे गिदिर कन्डिसन साइकेलखौ लांस्राय लाङियानो मोजां थाबायना थांनानै मोजां हा थांना थां नोंखौलाय सोर लांनो होनाय हा नाङालै नाङा हरनो गोसो गैयाब्ला गैया बुंखानांगौ बेखौ मानो बुंखाया मानो मा आंथ' नोंनो हरा होनाखैना कन्डिसनखौसो खोथादों आंनो साइकेलनि आरो मा लाङो लाङा नोंनि गोसो नाङालै नाङा नोंनि बे गेसाव साइकेलखौ दसखानसो लाना दिन्थिब्लासो मोनथिगोन साला एसां लेबेलिखौ बे साइकेल गेसावखौनो जात बुंनायलै नोंबो हागोलै फसाबो बिदिनो बुंनांगोलै थांथोंलै कुटि सेपा मानसिफोरखौ बिदिनो बुंलांगो कुटि सेपाद्राय ना A few moments later. सोरनि मुलोंसिगोनलै दिनै ओइ दिनै नोंब्ला नों लोंहोनांगोन दिनै आंहाब्ला दिनै फैसा गैया नों लोंहोनांगोन फैसायानोथ' र' आंहाबो गैयानो 30 थाखाल' दं जागोन ना जाया जागोन बिना जागोन दे बेसांसोब्लाबो जासिगोन दिनैनि खानसेनि गारनो उपाय गैया फैसाबो गैया जाना दं आंहाबो मा खबरलै फाय खबर माने लबरानो र' होमब्ला नोंखौ मा बुंनो हायो नामा लबर होननानै बुंनांबाय नोंखौनो मा लबरब्ला ओइ फाय आंनो 1.5 थाखाखौ नांगौलै नांथारगौ आंनो फैसा गैया जाथारना दं हर दिनैनो मानि 1.5 थाखालै ए लानानै बावगारनाय एक्टिं खालामदो नामा बे खालि बिरि बायनो लानायालाय बावगारबाय नामा र'लै र' न' बिब्लाबो मोनाखै मोनबा होगोनलै आं आइखौनो मोनथों आन्दारस्टेन्ड आं मिथिया साननै सिकिउरिटि खामानि मावनानै इंलिस डायलगखौनो फैदों देनाय थाइजौखौ मा बुङो इंलिसाव देनाय बुंलाय थाइजौ बिनो रोंनाया मेंगोसो बुङो बिखौ जाम्बा ओइ आंनो रांखौ नांथारगोनलै जेखिजाया दिनैनो दानो बुंखाबाय आं नांथारगोन आं होगोन बुंदोंना आंहा राङानो गैथ'वाबा होगोन होननानै बुंखादों आं मानो होआ लोगोखौनो आरो एसेबां आरो बेबायदिनालै आं बुंबायना आंनो दानो नांगौ इमारजेन्सि ओइ आं नांथारगौ दानो आंबो बुंबायना होगोन होननानै लागायना होदोंलै आंदो बुजियाबो माबो अ होनो बानानै बेबायदि बुंबावदों देने लागायनाय माबायदि हायो नायनो आंबो बुजिमारा नामा साला बर' बुजिमारा नामा ना इंराजिजों बुंनांगौ नामा होमबासो बुजियो नामा औ आं इंराजिसो बुजियो I am a dog. You are a good boy. I love you. बर' बुजिया साला understand? वाह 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 क्या बात क्या बात क्या बात क्या बात ओइ हिन्जावफोरनि आसुदिखौ दाबाद ओइ स्वादखौ आवरदोलाय आवरदो मा बुलाय मारो नामा औ बुलायनो दे फै नांनोबा फै ओमफ्राय दिनै मा बार दिनै बुंलाय हायोबा दम दंबा सानदे माने रबिबार हा माने दिनै बन्द माने दिनै बुलायनाय बन्द माने आंहा दिनै सानदेयाव बुलायनाय बन्द सानदेयाव आंहा बुलायनो मोनाना सोर होमथा खोन्थानाय नोंनोलाय मानो नाया दं होलै लागायनानै सालाखो फैलै फै दम दंब्ला फै सासे फै लाइन जानानै फै सासेल' फै हायोब्ला दम दंब्ला फिलिम मोनदो नामालै बि सासे नांहैनो लागायना होना सालाखो थां थं थं होदो हे सालाखो आइदै माबाया या सुंया आच्छा मानो गोग्लैलायाखै नों होमबा आं बुलायलाया बाल मा फिल्मनि एक्टर बायदि मोनदों नामा गावखौनो है सालाखो आइदै रखरा माबाया मा फिल्मफोराव गुन्दाफोरा गरसे गुलिजोंनो बुजागासेयावनो थैनाय बायदि एक्टर जानो सानदों नामा नोंहाबो अ साला एक्टरफोरा 5-10 गुलि नांजाब्लाबो थैयाथ' गोन्दा जाबोला गरसेयावनो थैनांगौ खाथिसिमसो थांबानो थैनांगौ ओंखायनो एक्टर जानो नागिरदों बियो होलै सालाखो बिराद एक्टर जाग्रा बियो र' बिखौ होनोसै आंहा मोजाङानो या है बिखौ बुनो नामा हस्रि खावलायनांगौ नामा मा फिल्म मोनदों नामा नोंबो साला एक्टरखौ बुनो नागिरब्ला मा हस्रि खावनानै बुनाय बिनिख्रुइ सिरि थांनानै डाइरेक्ट थां लागायनानै हुआ मानो बियो अब तो तुम नहीं बचेगा बेटा हमसे र देलाय मा खामानियाव जों सिङाव बायदि जायो हायोबा बुंलाय
खिनायावलाय खिनायाव सैमा बायदि ज'आ जों बेयाव नामा औ येस लाथारला आंहा खिनोसो ओंखारहादो प्लिज थांनो होदो आंखौ प्लिज नंगौना नङा नोंनिया नंगौलै नंगौ नोंनि खिनि कसम नोंनि खिखौनो मोनजाथों आं है हाथारलाया आं जाथारलालै गला हरसै जाथारला गला हरसै खोमा जाथारला जाथारला थगायलाम माथोना फैसा पाइलाम है ओ साला सुवादा थगायदो ओइ नै खिबुखौ जानजिबो गोलगोल नै सुवाद साला बिगुर बिसिनांगौनि नेक्स्ट गवा नों बेटा बिगुर जिखागोन जों